दाख्लै 16 जुन खालाराव भारत हादराव चाइनानि आर्मिफ्रा भारत हादरनि सीमाखौ बारनानै जे बिथांमोना इलिगेलि बारनानै भारत हादरनि सा 20 आर्मिफोरखौ बिथांमोना खास्रि बेस्रि बुथारबाय। बे जाथायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों जों सोंखारियो आरो जि जोंनि सा 20 जोंनि आर्मिफोरा बिथांमोना भारत बिमानि थाखाय बिथांमोना गावनि जिउखौ अबथारै बावसोमबाय। बिथांमोननि जिउमा सोलेरा जेन सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखाय जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव गासै जिल्ला आफाद, गासै दखरा आफाद, गासै इउनिट आफादखौ लानानै जोङो दिनै आनान गसाइनि सेराव 1 मिनिट आर'ज गाबो आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो चाइना गभर्नमेन्टखौ जों गोख्रों रावजों सोंखारियो जेन नोंथांमोना भारत हादराव जायखिजाया राहायै नोंथांमोना हाबनो हाया आरो जुदि नोंथांमोना बे आयेननि बायदियै भारत हादराव हाबफैयोब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जोंनि सोद्रोमाफोर दं, जोंनि मावथिफोर दङ आरो जोंनि जायफोर रायजो राजाफोर दङ बे रायजो राजाफोरा भारत हादरखौ रैखा खालामनो थाखाय जोङो गसंगोन आरो भारत हादरखौ रैखा खालामनो थाखाय जों चाइना सरकारनि हेंथायै जों गसंगोन होननानै जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै सर्ट बांथा लानाय जादों। थांनाय 15 जुन बेयाव लादाखनि गलवान भेलि होननाय जायगायाव चाइनिज जा सल्जियार बिथांमोना भारतनि फायखिखौ आर्मिखौ साजि जिउ खोमादोंमोन। दा बिथांमोननि मुंख्लं जानायखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मान होनानै दिनै बिथांमोननि मुंख्लं जानायखौ जोङो गोथौयै दुखु फोरमायनानै लोगोसेनो बिथांमोननि जिउ आत्माया जाहाथे इसोरजों आनान गसाइजों बजब जायो बे मुंख्लंनि सावगारियाव जोङो दिनै जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिबार बावनानै केन्डेल लाइट फोजोंनाय जायो, आलारि बाथि फोजोंनाय जायो। बेजोंनो लोगोसे जों गासै बेयाव बाहागो लानाय गासै सोद्रोमाफोरा 1 मिनिट आर'ज खालामनाय जायो जाहाथे बे मुंख्लंफोरनि जिउ आत्माया सोरगोआव मोजाङै मोजां थाहैनो हायो बेखौ जों आर'ज खालामग्रोयो। दा बेजोंनो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोङो चाइनिजनि गासै जोंनि हादराव हाबफैनाय माल माथा गासैखौबो बर्जन खालामनो नांगौ। मानो होनब्ला जोंनि भारत बिमाखौ जुदि रैखा खालामनांगौब्ला भारत बिमाखौ रैखा खालामनो थाखायनो जों साफ्रोमबो मानसिया चाइनिजनिफ्राय मोनफैनाय जि माल माथा बे आगजुफोरखौ जोङो गासैबो बाहायालाजासे बिथांमोननि गासै मुवा बेसादखौ बर्जन खालामनो नांगौ होननानै आङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों खावलायदों आरो बेखौनो खावलायनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जोंनि भारत बिमानि हाखौ 1 इन्सिबो जाहाथे बिथांमोना जाहाथे लानो हाया बेनि थाखाय जोंबो दुलाराय बर' माहारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै भारत हादरखौ रैखा खालामनो थाखाय साखा बारा दङ होननानै जोङो भारत सरकारनिसिम जोङो फोरमायहरनो लुबैदों। मानो होनब्ला फैबाय थानाय समाव जोंनि हादरखौ रैखा खालामनानै दोननो हायोब्लासो जों माहारि हिसाबै गसंथांनानै थानो हागोन। बिनि थाखायनो जोङो दिनै बै भारत बिमाखौ रैखा खालामनो थांनायाव जाय बिथांमोना मुंख्लं जाबाय सा 20 आर्मिफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोननि जिउ आत्माया जाहाथे इसोरा बोजबना लाथों बेखौ आर'ज खालामनानै जों बे हाबाफारिखौ खालामनाय जादों।